सानसुमाया ओरैनो न'आव बिए पास जानानै जिरायनानैसो दं बेखौनो सोंदो नंगौ दे दा सोंगोन आं दानो दखानाव लोगो मोनखागोन दे होमबालाय रायज्लायदो सानसुमा मा जाखो आदै नोंहा सम्फद दङब्ला आंहा सानै गथ' दङ बेखौ एसे फोरोंहैयोब्ला गाहाम जागौ आरो मा थाखोआव फरायो आदै सासेया थाखो 3 आरो सासेया थाखो 5 दे जागोन होनबा दिनैसिम दानथाम जाबाय लोगो ना लाइजाम ना खौरां मा जाखोथाय फैनाय समाव आं आंनि बिखाखौनो खावसे होबोखादोंमोन आं ना लोमजाबायदोंसो नामा जिंगा दासि लोगो आरो सानसुमाया बेबायदि नङा जोंथ' गाबोन समनियानो थांगासिगोन ना बैसागु बन्द' बेयावनो लोगो मोनहैखागोन कलेजनि सुखिदारा दहाय रंजालिखौ नागिरबायदोंमोन ए हनै मानसियानो राजु नै रंजालिया बावसो दं नङा माथो नै लाइजाम गांसे दं थेंक इउ राजु
रंजालि एसेबां लाइजाम हरसेयावबो नों मानो गांसेबो फिन हरफिनाखै होनबा आं बहा लाइजाम मोन्दों दाख्लैसो आं फैनायनि आगोल आगोल गांसेल' मोनथारदों आंलाय सानदोंमोन अनजालिया सहरनि बार मोननानै आंखौ बावगारलांबाय दोद नों मानो बिदि बुङो नोंनो मिथिखागौ ना आंहा नोंनि अनगा रावबो गैया थांनाय समाव आंनि जिउखौ नोंनि आखायावनो होलांखादोंमोन आं दा बियो थै जानानै आंनि बिखायाव हाबनानै दङ बेखौ सोरबा हुगारनो हागोन नों कलेजाव माब्ला थांफिनो रंजालि आं मिथिया थांफिननो बाबाय आं माबा देहाखौनो लोमजाज्रो मोनबाय थायो मालाबा दबसे थैगारसिगोन नामा सि नों मानो बिदि बुङो सना थ' नोंसोर थुग्रोदो आदा जोंनि जिउआबो बे सोमखोर साहा बागान बायदि जायोमोनबा बेसेबां मोजां जागौमोनथ' आरो नाथाय बे सोमखोर बिलाइआबो सानसे समाव मोननानै सिरि लाङो नाहरनाय बै मावग्रा सेंग्रा सिख्लाफ्रा बेसेबां मिनि बाला बाला खामानि मावदों जेन बिसोरनि गोसोआव जेबो दाहा गैया नाव सायाव जिरायनानै बैथाया बेसे गोथौ हाबलांदों बेखौ जों माबोरै बुंनो हानो बे दाहाखौ दैमायासो बुंनो हागोन दं बिसोरनावबो दुखु दाहा दं मानसि जानानै मानो दाहा गैया जानो बे दाहाखौ बावगारनो थाखायनोथ' बिसोरो सानफ्रोमबो बेलासे समाव खुरिफा हारिया रोंनानै दल दामै जुमुर मोसायो थेवबाबो बिसोर जोंनिफ्राय सुखिसिन फोलानोबो जेबो गैया दोनखुमानोबो जेबो रोङा आं बिसोरबायदिसो जानो लुगैलायलांबाय जाहैबानो जाबायना नों मा जानो आदा आं जागोन बागाननि ट्रेक्टर ड्राइभार नोंखौ फुंनि बेलासेनि आंनि ट्रेक्टराव फज'नानै लांलाय लाबोलाय खालामगोन आं नाङा मा ट्रेक्टर ड्राइभार जाबाय बायनो नों जागोन सासे बागाननि मेनेजार बाबु आरो आं नोंनि बांला खुगाग्रा सासे रुवाथि नोंनि इसिबां गोथौ बाथ्राखौ आं मिथिनो गोब्राब मोनबाय सना नोंहा मा जादों नंगौ आदा आं दिनै जिउनि थार गुदिखौ संनो लुगैथारदों बे जिउआ बहा जोनोम आरो बहा जोबथा नों बे बिलाइखौ नायलाय आदा नों बिनि फारसेथिंखौ नुदोंना मानो नुवाखै आंखौ नायलाय आदा आंनि हरैनि रंजालिखौ नों नुदोंना नुवाखै आं दा नोंजों रायलायगासिनो दङ नोंनि रंजालिया दसे उनाव मा जागोन नों मिथिगौ ना नों कलेजाव थांनानै फिल'सफारसो जाबाय नामा सना आं फिल'सफार नङा आं जानोबो लुगैया आं बुंनाय बाथ्राया नंगौना नङा बुंनाय नंगौ सना बेनोथ' इसोरा सुबुंनिफ्राय दोनखुमानाय मोनसे रहस्य गोनां जारिमिन थ' सना नानि मोनानाव सहैबाय बियो नों आंखौ बेसेबां मोजां मोनो आदा अख्राङाव जेसेबां हाथरखि अलंबार दं एसेबां सना नंखायनोदां हनुमान जानायमोनब्ला आं आंनि बिखाखौ बोखावनानै नोंनो दिन्थिगौमोन थ' आदा जोंहा लेबार लाइनाव जुमुर मोसानायनि नाङा मोनाबाय आदै मादैया रायगोन राया मा फैनाय समाव आं गोबाव जागोन होनबोखादोंमोन थुदो बिदिब्ला पीछे आलाप नहीं जल्दी पत्ता तोल पत्ता Ada kagak lagi. Sal, dah tu. চকরি গেলা বেশি আলাপ নাই করবি জলদি পাতা তোল না হলে বড় বোঝাই তাহলে নাই পাবি Tulsi kakak Tulsi.
চামেলি চামেলি রে কোন জায়গা পেলি হ আইলি বাবা দেখ কোন আইলি দেখ কুর্সি দেখ আমরা বস্তি का बाबू आइली नों बे बागानाव बेसे गोबांनिफ्राय दं काका মই এই বাগানে জনম হইলি জোয়ান হইলি বুদ্ধাবি হইলি এই বাগান আমাদের জান লাগি বাবু জান লাগি जों झुमुर मोसानाय